Masana parang Jobanivlog just not have friend ke sabar wawai shoi mai je pokwan nai mahala sana berdam ga in vlogs ko pura sela mo jabai hana mani interesting kan mesti tak lam na ampai sebab pegada mau nan sela go subscribe kan ngala like ka share kam lam jabai na tabar yang phone vlogs ko shuru kan phung mane ma pisalan time jabai na lekha dan banyak shuru khalam bai amra selai bele hal ko dekhai gedang boro bai thanglai ke selai bele थारमाने बिमाखौ मालाय मा दाय होबावनो नै रेडिमेड फरथा लानानै फैदों नालाय बेखौनो एवना हरदों आरो बेखौनो सोलायहैदों मोनसे मा होनो मोनग्रोनायखौ आरो ना ओमफ्राय बेखौ माजों जागोन होनोबा नै एकदम लौकी लाबायना एसे लावा देला दंबावोसै नै लिलाला खटाखट फुदुंबाय आरो ना आङो फोना हो एसे जाथों बियो नोंबो जादों ना ने जा आं हरनोसै नोंनोबो मोनखाबाय आलुजों जादों अके नै नोंनाबो नो बेलाय गोदो मिन्थिफेर बायामोनहाय मादि फरथा सस आयै ससनि हालदाबो नै जोब्बाय नालाय नै एकदम माबानासो दोनदों आं एसे गनानै थागोन नामा होननानै एगजाम जोब्बा लायगोन देहाय दे दिनैथ' जागोदो जेने थेने बिमाया ओमफ्राय गाइखेर गोदिखौनो ओरै फुदुंखुमादों आरो ना होआ बिसोरनो फिसाजोखौ बोरै लोंखुमागोन बेखौसो सिन्था नै दे नोंहा नोंनिखौ जाग्रोब्रा आरो बिदियासो जाख्लाबाय माथो तुल्लु खालामनानै लानोसै आं फटाफट नो बिमायाबो लाबाय आरोना नै ओमफ्राय नै इयावसो लाखुमालायबाय गिलासावसो एकदम गुदुं हाखवा सुरुमसै आरोना आङो ओमफ्राय सासे आगैया आंनि सा लोंबाय थानायखौ नुहुरनानै बेस्रा सुगार फ्रिसनिखौ लों आब' होनना बुंदों थ' लानानै लोंफैनांसिगोन लाबोआ आरो आंना माने लाबोहां जानानै लाबो आरोखि ओइ गोदोनालाय गोदै बार्थडे होननानैहाय थ' दा लाबोनांसिगोन जानाय नंला आंनाबो देहाया एकदम बाबा नों ड्रेस गानदो दे जाखांबायबा आंबो माबा सोनोसै आरो ना जायोबो डाइजेस्टनिबो मुलि जायो दे जादो मैया ना माला उदै सानायखौ खिथायाखिसै मैया ना माबा दिनै खिथायाखिसै दे लों सबासो लोंबाव आया देनै मेला बेजों जाया लोंग्रायाव लोङाखै हनै मानो सफायावसो लोंखो नोङो दे जाबाय दे ओरै साइडआव जाखांबायदि होननाया नायदो सियाय बेरेन्सि रोगानानै गावनिखौ लानानै फोल्लाब फोथाब फैबावबाय आं हाला जाबावनो नाङा बाबा जाबावबा दंबावथ' सेलाय बेला जिबन आंनि आरोना जिबन सुरुमखुमानो नागिरनायाथ' मा जाबावगोनथाय होमबा दै बिदिनो नांथार आरोना सामफ्रामबो 5 मिनिटबो नाङासै आरोना थुसोर सुनानै जानो लाबाय नै दोनना फैसैलाय प्रानिखौ इसोर खानायालाय मा लाबोनो नायनो आङो नायलाय मादैमोन साप्रि थ' जोलैनि हांगार ड्रेसखौ गानबाय बे आङो दा सोर रायनो बिसोर रायहरथोंसैलाय आरोना ग्लोम जोलैनि हांगार दोनना फैगोनसै फटाफट फिसालाखौ आरोना थ' बाबोथ' सफैलायबाय खाथिनि दखानाव थागौमानि फैया अबेसे बिस्कुटबो गैया जा मेथाइफ्रानो जोरालै गारलाय जालाय बिस्कुटा मोनब्रै जागोनबा मोनसे गारखागोन होननायसो जानोसै बाब नुदों मा जे गेगाय थांदों मेंबाय हा बावसोलाय लासिंसिंनो एक्चुअलि मा बुंनो मेथाइयाबाबो होआबाबो जाया मानो होनबा मेथाइ एसे होनानैसो आं जि सुनांगौ दंबा सुनो हायो नङाबा दैयावनो गेन्दे गेला आरोना दाया आंनिबो दङ दाया आंनि नङा रजे बाबा जीवन रिपिट एन्ड रिपिट नै इदि जायै खावबोनेगोन आरोना जै आदारा जोब्बाय साम' बादि लासै आगयानो बैथिं मोनहैगोन एसेयावनो फटाफट सुनायावनो बिफाया फन हरदोंमोन नालाय फिनाफोर एसे रायलायबाय आङो जोब्बायानो खावसे आंनाबो बारा गैया ओमफ्राय नै बेयो जाहैबाय मा दाख्लै खावसे जाखांनाय लावनि लोगो आरोना ओमफ्राय नै बासि जाबाथाय एसे राखाब जायोना बेखौ एवबाय आङो आरोना जानो ओमफ्राय एसेयावनो आदानि जादा लाव मालिकखौ थाइसे हाखावनानै आरो खावसे हरबावबाय आरोना मतलब थाइसे लावखौ आं जाखांहां जानायावनो नै खावसे सौफैबावबाय आहिदै ओमफ्राय आंबो जानो बाया लावखौ बिराद थेल एवथेबनोसै आरोना आङो ओमफ्राय नै मोनानि हालोदसो सुनाफोर बे मोनानि थारमाने बिनि गोजांखौनो दहाय फुङाव आङो नोंसोरनो 4थाजों जानाय देखायदों आरोना नै ओमफ्राय नायदो मोनायाव बेबायदि हालोदमोन आङो बेबायदि गेलेहोआबो जानो हागौ खिन्थु उफाय गैया बेबायदि गेलेहोआबानो आङो फारसेथिं सासे सुबुंखौ फोरोंहोनो हाया आरोना ओरै संहोलां सासेखौ फोरोंहोलां नायदो ओमफ्राय फुरथियानो लाजाया बेखौबो डिउटि हैनांगौ नालाय उफाय गैया आं फिसाजोखौ दै अरजोंबाबो गेलेहोनांगौ जायो अरजों नङा सरि दैजों आरोना
ओमफ्राय नै एवथाबथारनानै आङो थेल थेला खालामथारबाय इदि एवथाबाबा बियो गोथाव जायाना लाव बासियाफोराहाय ना गैया बेदर गैया लाव बाथोन होनाय जाबाय आरोना बियो आंनि थाखाय सुस्रां सुस्रिं बोस्रां बोस्रिं खामानिया जोब्बाय ओमफ्राय आङो दानिसो एसे सिङाव देखायदोंमोन ना लावा नै बासिया जाबाय नालाय एसे बोरैबा जालायबाय दा आं आरो लाव बासियाखौनो लागावबावनोसै बेथ' थिनानै जाजालालाय ना नायदो ओमफ्राय लोगोसेनो आंबोथ' जोगोनार लाबोदोंमोन दा आं बुहुद टेनसन जाबाय आरोना जानो लाव जानो आरो मैगंफ्रा हनै बेबादिनो मा दादां सना दादां बेबो थिनानै दोनजाला बेबो थिनानै दोनजाला आङो आदाया नैबेखौ हाखावनानै हरथ'वामोनबा बेखौनो बिराद मोजां एवनानै जासिगौमोन दा आदायाबो हरबाय जाख'नो हाया गावस्राबो थाइसे गिदिरथार हनै उफाय गैया आं लाव बाथोन खालामसै ओमफ्राय बेखौबो बाथोन खालामसै खोमा आङो सान मोना जाग्लिबाय थानोसै आरो बे मोननैबो बुस्थुखौ नैबे सुबुङाथ' जाया दालि ब्रह्मआथ' पारमानेन्ट बादि होननायसो जाहैबाय आरो दा लागावहाय बिमा बुरै मा होनना बुंबावनो होमबा थारमाने जाहैबाय मा ओंख्रि लाबोखानाय थाबाबो जारला ओंख्रि लाबोनाय गैयाबाबो जारला आरोना थ' लागावलाबायसै आङो जा दं बेफोरखौनो आरोना ओमफ्राय नोंथांमोननो आङो आंनि वाल घरिखौ देखायो एसे गोबाव जाबायमोन नै आं ओंखामबो संनो लानायजों माने बाहेरा खामानि जोबनायजों 10ता जानायजों आरोना ओमफ्राय सेरावनो फोथिदेब आरोना आङोथ' घरिखौ बिराद खरा नायो नालाय ओंखायनो फोथिदेबखौबो एकदम लोगोसेयैनो माने आङो घरियाव सिथाब जायगा नागिरदोंमोनहाय जायाखै घरियाव सिथाबथाव जायगा गैयाना ओंखायनो नै मालायना गिदिर गिदिर फटक खालामनानै दोनोबा ग्लासाव दोनोबा आंना एकदम थेलेबले बेनो जायोहाय हारियाव फोथिदेब ओमफ्राय मा होनो देनां न' जोंहाबो थालाब्रा बिल्डिं लुबा माबागोनहाय गिदिर गिदिर ग्लासनि फटक खालामनानै दोनगोन गाखोनो दे नाथार हानानै लाबाय आङो नै जाबाय नैबे आलु होबाय आलुआव मा होनबावनो आरोना जानायाव जाफ्राङो एसे खम होदां ओमफ्राय दरसेखौ फिसाजोनो ओंखामाव रुफानो आरोना मालाबा बिगार गारोबो जोगोनाराबो रेडि एखेबारे ओमफ्राय नै बेफोरबो रेडि आरोना मिनिनानै थैगोन ओमफ्राय जोगोनाराव बानलुबो होनो मोनबावासै आरोना फिसालानि जादा नैबो रेडि एकदम खेमसेनो लागावनोसै थाव सेरनाय लोगो लोगो खनसेनो संख्रिबो हरखानायसै आंना बास जाबाय था नैबेहाबो जाबाय था मोननैबो संख्रि हरखानाय थ' जाबाय थागोन आंनि ओंखाम ओंख्रिया बेजोंनो लोगोसे जोंहा मा होनबावनो आरो माना दासिमबो जोबनानै थाङाखै गोदि मोदि ओंखारबाय थायो ओमफ्राय आंबो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो गोसो जायो मा गोदि मोदि ओंखारनायखौ आंनि सिमावहाय फैसालिनि माबा मा होनो बेखौ भिडिअ बानायनायाव आरोना सासे मानसिया ओंथि गोनां बाथ्रा लिरनानै फोरमायहरदों आं एसे लिरना लादों बिथाङा गोलावैनो लिरदों नालाय नै मा लिरदों सनाफोर फैसालिया जुदि गरिब मानसिनि बिसिमोनब्ला दासान्दि इउटुबारफ्रा लाइभ भिडिअ खालामहैगौमोन आपडेट होगौमोन दा मानो सिरि जाखो दम गैया इउटुबार जाम्बा जाम्बि एबार रावनिबो न'आव थांनो मोना नोंसोर गरिबब्ला इउटुबारफोरानो बिसार खालामगौमोन पानिशमेन्ट होगौमोन हारि सुस्रांगौमोन दा मा जाखो थाम्फैफोर अ मा गड जाय भिडिअ बानायदोंमोन फैसालिनि दा मानो खबर लानो हायाखै थाम्फैफोर जाम्बा जाम्बिफोर थ' बिनि लिस्टआव आंबो दङ आंबो भिडिअखौ बानायदोंमोन नालाय थ' आङो बिथांनो आरामैनो कमेन्ट होखादों बिराद ओंथि गोनां बाथ्रा लिरदों बियो नंगौ दा मानो थांनानै खबर लाहैनो हायाखै लादों मानो लाया जानो आरो लाहैगोनबो आरो आपडेट होनोबो नाजागोन नाथाय इसिबां गोथौसिम थांनो मोन्थाय गैया आरोना थ' आंनि बुजिनानै मोननाय साननानै मोननायाव बै सोरबा खारदों होननाय सोरबा अबेबा दंहैयो होननाया बियो गावसोर फोरमायनानै लानायावसो बाथ्राया ओंखारलाङो ससियेल मिडियायाव आरोना नों आंनिसिम सौहैयो जेनेबा जायनि न'खराव खारदों बेबोथ' सोरबा सासे इउटुबारखौ लिंहरनानैसो फोरमायनानै होयो आरो इउटुबाव बुंनो थाखाय फोरमायनानै होनो थिनो ताकि बैनिसिम भिडिअ सौहैथों होननानैहाय थ' बेफोरबायदि भिडिअखौ मोनब्लासो नों आं गोरलै गोरलामफ्रा थाम्फैफोरा भिडिअफोरखौ माने बानायो आरोना आरो लोगोसेनो गाव गावनि साननायखौ एसे लागावदेरनानै होयो आरोना बेबादियावसो होनो हायो नों बेयाव दागा मागा थांनानै लाइभ थांनानै दागा मागा खालामहैनो हाया रावनिबो न'खराव आरोना गोरिबानो जा माहाजोनानो जा थ' दाख्लैफोर जेसेबां भाइरेल जादों बेहायबो एसे गिदिर गिदिर इउटुबार होनदों सोरबा न'खरनि मानसिया दासो बिदि फोरमायहरदों थ' बेफोरखौ लानानैसो जों फिसा फिसौ जाम्बा जाम्बिफ्रा भिडिअखौ बानायो आरोना थ' बै न'खरनि मानसियाबो पारमिसन होनांगोन जेरै गोरिब न'खरनि मानसिफ्राबो लिंहरनानै बुङो बिसोरो आरोना मोनसे न'खराव थांनानै न'खरनि मानसिनि पारमिसन मोनाबा बे बुस्थुखौ जों आपडेट होनो हाया थांनानै दागा मागा इउटुबारफोर सोंहैखागोन जायफोरना नाम्बार दं बिसोर कन्टेक्ट खालामनानै रायलायगोन नाथाय बै न'खरनि मानसिया बेफोर खोथाखौ माखासे एलु एला खोथाफोरखौ ससियेल मिडियायाव होनाङा होनोब्लाथ' नोङो
इउटुबारफ्राबो इसिबां दम गैया नंमारगौ बिदि होलाबायनो हाया आरोना मोनसे लिमिट थायो सनाफोर नङा होमबा बुजिग्राया बुजिखासिगोन बिदि जाला माला जेनेबा न'खराव थांनानै दागा मागा सोंनानै जाखिनि एसे बाथ्रा बुंदों बेखौनो फोरमायनाय बे नङा थ' दाखालि जाखिनि कल रेकर्ड भाइरेल जादों बे फैसालिनि माने बुद्धि गैयि माने मा होननांगौथाय बिदि आखुनि थाखायसो भाइरेल जाजादों गावसो जायनो बेनोनो माबा आलां जालां खोथाफोरखौ फोरमायनानै लानायावसो बियो भाइरेल खालामनानै होजादों आरो सोरखौबाथ' गावबो बुंनानै लानो थिनखादों होमबा बियो बिनि थाखायसो दाख्लै गन्डगला बिनि थाखायसो जादों आरोना न'खरनि मानसियाबो मा बुंदों बेखौबो सोरबा इउटुबारफ्रा खिथाखादों मा बुंहरदों मा रायलायहरदों बिदिसो आरोना नोंथाङाबो गाज्रि बुङाखै सुस्रांजानोसो लुबैदों आपडेट होजानोसो लुबैदों मा जाखो मा माखो दा मालाय सिरि दंथ'यो मालायबा मा जाखो उन्दराव गावसिनि समाज दं गावसिनि रायजो राजा दङ बेफोरखौलाय आरो गावसोर सलुसनखौ खालामग्रोगोन खिन्थु जोङो एथबां जे खारदों मादों बेखौ खोनानानै नङा होमबा आंबाबो नोंसोरबाबो दा मा जानानै दं लास्ट आपडेटखौ बयबो मिथिनो लुगैगोन ना थ' बेखौनो मालाय होथ'वाखैबा दा मा जानानै दं जेबो सलुसनखौ नागिरदोंना नागिराखै बेखौ जों आरो नों आङा बोरै बुंनो हानो ना गावसिनिफ्राय बे खोथाया बाहेर जानांगोन गावसोर फोरमायनानै लाग्रोनांगोन होमबासो जोङो मिथिगोन थ' आसा थायो मालाबाबो जोङो माने लास्ट आपडेटखौ मोनगोन होननानै आरोना आंबो आसा खालामनानै दङ जा बेखौ बजबफिनदोंना बजबफिनाखै लाफिनगोनना लाफिनाबा बिनिया मा जाखो दा अबस्थाया बिदि आरोना नोङो गावथ' हारसिं ब्लड खारबाय ब्लड फैफिनबाय ब्लड एक्सेप्ट खालामफिनबाय बिदिथ' जायाना समाज दं रायजो राजा दङ जेरै गोसो एरैथ' मावनो हाया नङा होमबा थ' जों इउटुबार्सफ्राबो जेरै गोसो एरै थांनानै रावनिबो न'खराव बिदि भिडिअ लाहैनो हाया गोरिब जा माहाजोन जा आरोना कमेन्टनि बाथ्रा रायलायबायनानैनो नै आंहा ओंख्रियाबो थाग थिग रानलांबाय माने भाजायाबो जागासिनो दङ बेथ' भाजासो नालाय ओमफ्राय नैबेहाय लाव बासियाना एसे दै होनानै रानहोनोसै आरोना आं एसे दै होनानै रानहोखायो गाव हारसिंबानो अर फिसा होनानै भाजा एवो खिन्थु बेयाव आं दैसो होगोन आरोना एसे दै होनानै रानथाब होफिनसै बाथोन ओमफ्राय आरो जोंबो लकेल मानसि जाहैबाय क'क्राझारनिनो थ' थांलाबायनानै खबर लाहैलाबायनोसै आरो मालाबा नामा सेर एरायनानै माबाफोर खबर मोनो नामा होननानै खाथि सेराव थांलाबायनोसै आरोना ओंखारबाथ' खबरा मोनगोन दाथ' जोंबो बिदि लुइला मालायनि सपरियाल न'खर परियालनि एकदम लुइला थांनानै माबाहैनो हाया जेखौ मोनथिदों बेफोरखौ दाख्लै जाखिनि खोनानांगौ खोनाबाय बुंनांगौ बुंबाय आइ आफा आदा बाजै बयबो भिडिअ बानायबाय आंबो बानायबाय नोंबो बानायबाय नायग्राफ्रा सोरबा सोरबा बरिं मोनबाय सोरबा येस नोंमारगौ बिदि मोनबाय थांबाय बेफोरो दा लास्ट फाइनाल डिसिजनखौ नेनानै थानोसै दाख्लै एथ' भाइरेल जाबाय हिसाबै जोंबो दा खें मिथिनो लुबैसिगोन ना मा जाखो जोंबा गावजों गाव दा खुसुर खासार मा जाखोथाय दाख्लैनिया मा जाखोथाय दाख्लैनि लास्टनिफ्राय मा जाखोथाय होननानै माने बांसिनानो मोनथिया आरोना मोनथिथ'वाखैनो जों नों आंथ' आंजों लोगोसे नोंसोर नोंथांमोनाबो जायफोर दाख्लै एथ' भाइरेलखौ नायदों सानखागोन दा मा जाखोथाय सोरबा माबा आपडेट होबाय नामा बिदि आरोना आंथ' सानदों आं मिथिया मालाया सानदोंना सानाखै आरोना थ' लास्टआव जुदि जेला फाइनाल डिसिजनखौ मोनथिनो मोनो दासो मिथिबाय दासो गोजोनबाय होनलायनाय आरोना फाइनाल डिसिजना जेखि जादोला मोनथिबा माने जोंबो मोजां मोनगोन आरोना आंनि साननायसो दे ओमफ्राय ओरै लोगोसेनो जोगोनार मोननाय लोगो लोगो आङो फिसाजोखौ अननो ओंखारबाय दा बिनोबा हागौ खुनु खोथा गैया दालि एसे मुसुर दालि बुट दालि एसे ओमफ्राय आलु दरसे रुनोसैलाय आरोना ओरै ओमफ्राय आंना लावाबो जाहां जाबाय नै लोथो फोथो मोनहांबाय मोननायालाय एसे आरो एवथाबावथारगोन आङो जाबाय लगे ओंखामबो जानानै लाबाय दालियाथ' गाबखांबायानो आरोना गोदौहोनोसैलै र' दा आरो सोरनाफोर ब्लग्सखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो फिसाखौबो लायनाय टाइमानो जानोसै बारा गोलाव खालामबा नोंथांमोना बरिं मोनगोन मासे पेट्रा होननानैहाय सोरबा बाख्नायो आब' नों रायलायनायखौ बिराद मोजां मोनो निजा आब' बायदि मोनथारबाय आङो होननानै थ' बिसोरनि थाखाय आगैमोननि थाखाय थेंक इउ स' माच आरोना थ' बिसोरखौ बे साफा सानै आगैमोन बुंनायखौ लानानै आङो एकदम गोलाव खालामबा जानाय नङाना नायनो बाग्राबो थागोन थ' दा आं साननायखौसो आं बुंबाय आरोना साननो नांला जे सोरबा फैसालि बुरखांलायबाय नोंहा होननानै थ' आं बिनि खोथा जेबोखौनो बुरखाङाखै लास्ट आपडेट मोनाखै बेखौसो एसे मिथिनो लुबैयो नोंथांमोननो फोरमायदों आरो कमेन्ट मोननाय हिसाबैसो साफा सानै नों आं बादिया साननो हागौ मानो इउटुबारफ्रा थांनानै सल्भ खालामहैयाखै मायाखै एथ' भाइरेल खालामनानै बिदि होननो हागौ बिदि साननो हागौ ओंखायनो बे खोथाखौ फोरमायबाय आङो जाखिनि साफा सानै नायो बे बुजिखासिगोन दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच दुगैयाखैबो मानसिया मासुन्दैलि सोरनो जायलिलि जानानैसो दं आरोना